स्नि साननिफ्रायनो थाद'नाय गैयै रं साइड गारि सालायनाय आरो नेशनेल हाइवेआव ई-रिक्शा सालायनो बादा होनायनि सांग्रांथि हाबाफारिया जागासिनो दं। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चिरां जिल्ला सिमना साम्फानिफ्राय श्रीरामपुर शिमलतापुरसिम राजा लामायाव हरखाब जाब्रबथाय जाबाय थानायखौ नोजोर होनानै राजा लामायाव रं साइड गारि सालायनाय आरो ई-रिक्शा सालायनायखौ बन्द' खालामनांगौनि सांग्रांथि होदों क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाना। थांनाय बोसोराव क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय कारिगाव साम्फानिफ्राय श्रीरामपुर शिमलतापुरसिम राजा लामायाव हरखाब जाब्रबथायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा जिउ गोमाबाय। बेबायदि हरखाब जाब्रबथायखौ होबथानायनि थांखिजों थांनाय 7 साननिफ्रायनो क'क्राझार हान्था मेला बिफाना गोख्रों नोजोर होनायजों सांग्रांथि होनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाननि अफिसार दजेन बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायो दि नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे नेशनेल हाइवेआव जोङो थांनाय 7 सान आन्थोर ज'आजासे नैबे जोंनि चिरां सिमानिफ्राय साम्फा ब्रिजनिफ्राय लानानै एकदम इन्टारस्टेट बर्डार शिमलतापुरसिम जोङो नैबे गारिखौ लानानै थांलाय फैलाय माइकिं खालामगासिनो दं। माने बेहाय जों होनदों जे हाइवेआव रं साइडजों गारि सालायनो नाङा, ओमफ्राय हाइवेआव ई-रिक्शा सालायनो मोना। मेइन खोथाया बे। आच्छा, बे जोङो 7 दिनखौ आन्थोर ज'आजासे खालामबाय थादों, खिन्थु बे ओरैबायदि नङा जे जों बे दाखालिसो जों बे खामानिखौ आखाइ लादों, बे नङा। जोङो बिराद सिगांनिफ्रायनो एवारनेसबो खालामदों, फाइनबो दानदों। माने जों जिखुनु प्रकारै नैबे जिथु जाब्रबथाय थांनाय बोसोरथामाव अफिसियेल रेकर्डआव बे शिमलतापुर श्रीरामपुरनिफ्राय नैबे साम्फा कारिगावसिम 55 माने फेटाल एक्सिडेन्ट जाबाय, थारमाने मानसि थैबाय। आरो ओरैनो एक्सिडेन्टआथ' बे हिसाब मानसि थैथारनाया पस्टपन जाबाय। दा बेखौ जों बोरै होबथानानै दाखालिसो सेरफांगुरि बारनानै खल'बारि होननाय मोनसे जायगानि एसे दावबोनानै ई-रिक्शाजों गारिजों सौग्रावनानै ई-रिक्शानि सालायग्राया बेसेरा जायगायावनो सेस। दा बेखौ जोङोथ' होबथाथारनांगोन ना। दा बेखौ माबोरै होबथानो? मानसिफ्रा होनो जे नङा बहायनो, आं बे लामाजों फैथारनांगौ, ओंखायनो एथ' गोजान गिदिङा जासे मानो होनबा डिभाइडार माने बै गेजेराव जिथु होथेनाय दं, बेयो इउ टार्न खालामग्रा जायगासिम थांनो बेनो टाइम नांगौ। दा बेखिनि टाइमखौ माने बिसोरो बाहायनो हाया। खिन्थु खोथाया मा जाहैबाय, सासे मानसिया कानेक्सन रडजों फैनानै लोगो लोगो हाइवेआव गाखोयोब्ला बे हाइवेनि परिबेसजों गोरोबा जासे खनसेनो उल्था साइडजों फैयोबा जाब्रबथाय जानायनि फुरा सम्भाबना थायो। बेनिखायनो मा, लामायाव गाखोनाय लोगो लोगो बे लामानि परिबेसजों एसे खाब जाग्रोनांगोन, गारिया मारै सोलिदों। गतिके बिनि थाखाय मा खालामनांगौ, गारिया सेरै सोलिदों, जेरै बे हाइवेबा डाइरेक्ट माने आगदाथिं गारिखौ लाबोआ जासे आगसिथिं एसे दावलांनांगौ। दावलांनानै अब्लाना बे परिबेसजों खाब जानो टाइम मोनबाय। ओमफ्राय एसे सिगाङाव थांनानै, मानो होनबा पार्टिकुलार मोनसे डिस्टेन्सआव बे लामाखौ माने इउ टार्न खालामनो जायगा दोनखायो। दा बै जायगासिम थांनानै लासै गिदिंनानै आगसिनि लामाजों फैनांगौ, बेनो बुद्धि। गतिके आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, खुब माने खुलुमनायजों आं खावलायदों बिथांमोना नैबे टाइमखौ बासायनो होननानै आरो अयभास जाखाबाय होननानै जाहाथे रं साइडजों फैया जासे बै जेराव इउ टार्न खालामग्रा बिसिम माने परिबेसजों गोरोबसान्दि बिसिम थांफानानै जाहाथे गिदिंनानै आगदानि लामाजों जाहाथे फैयो, बेनो आंनि खावलायनाय। ई-रिक्शायाथ' नेशनेल हाइवेआव सालायनो मोनखाया। 216 मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेज गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जिथु नटिफिकेसन जुन मासनि 2016 जुन मासनि, बाव स्पस्ट लिरनाय दं। आरो माजे माजे गेजेर गेजेर
माने सुप्रिम कर्टआबो बिनि सायावनो आरो माने माबानो बेखौ आरोबाव इमप्लिमेन्टेसन जादोंना जायाखै कमप्लेन्स जादोंना जायाखै बिनि खोथाखौ लानानैबो माने अनेक माने तदारक खालामबाय थायो फल' अफ एक्सन लाबाय थायो नै दाखालिसो मोनसे भिसि जानानै थांदों बे भिसिआव जोंना अनारेबल चिफ सेक्रेटारि शेयार खालामदोंमोन जेराव डिजिपि सार दंमोन बहाय गले गले होनदों जे इ रिक्सा हाइवेआव सोलिगासिनो दङ जोंनिफ्राय जोंनि मानसिफ्रा मा खालामगासिनो दङ दा बे बेलायाव जों इसेबां बार बुंनायनि उनावबो जुदि सोरबा बिदि सालायोबा बेसेबां दुखु गोनां एसे साननानै नाहरलाय सालायबाय थानायखौ नुबाय थायो बेनो दा ओंखायनो जों होनदों दा सोरबा होनो जोंखौ मानो खिथाखायाखै हो जों मानो मिथियाखै दा बे सोंलुआ ओरैबादि जे बेबादि एवारनेसखौथ' जों एकदम खालामबाय थाखायो साफ्रोमबोनि न'आव थांनानै दा नोंथांमोना दिनै ससियेल मिडिया फैदों मिडियानि जुगै आजिखालि मबाइलखौ बयबो नायो बेबादिखौ जों हाजार बार हगारबाय नोंथांमोनाबो हयथ' गोसोआव दङ दा बिनि उनावबो जुदि बिथांमोना बिदि होनोब्ला बेसे दुखु गोनां खोथा हो आरो दा बिनि थाखायनो आरो बांसिन मिथिथों होननानै नै माइक खानानै थांनाय 7 दिन खुनु आन्थोर ज'आजासे थांलाय फैलाय खालामगासिनो दं दा मोनसेल' मिजिंथिनाय जोंना बयबो गावनि रोंगौथिखौ खामानिजों देखायथों माने मा माने बे मोजां खामानि मावनानै देखायोबा माने सनमान बारायसो नालाय बेखौ लुबैदों दा माने ओरैबादि मानसिफ्राथ' बुजिबाय बहुदा मिथिबाय दा मिथिनायनि उनावबो खायफाया भुल खालामो बेसो गिथाव माने होनबा उन्दुफ्लानाय मानसिखौ फोजानो हाया होननाय बायदि बे परिबेसा फैगासिनो दं दा गतिके जोंथ' बयबो गोरोंखाजोबसै दा जोंनि रोंगौथिखौ खामानिजों देखायनांगौ आरोखि माने आंनो गोरोंसिन बा आंनि मथेनो सोलिजोबनांगौ बेखौ एसे दोनथ'नांगौ आंनिबा आं ओरै सालायनायावनो जुदि बयनिबो मोजां जायोबा एसे थांनि जेबो नङा दे बे मोनसे भाबखौ ओमफ्राय लामायाव दस्रा मानसिफोर जायफोर फैयो साफ्रोमखौबो अननो रोंनांगोन जे बे मानसिया फैदों बेबो आंनिनो मानसि गतिके आं जाब्रबथाय जाहोनो हाथारनाय नङा आंबो जाब्रबथाय जाया बै भाबखौ लाथारनांगोन आरोखि अननायजों नायजोबनांगोन बयखौबो खिन्थु गोरोन्थि खालामखांनानै गोरोन्थि खालामग्रासो उल्था जुदि रागा जोंनाय देखायोबा बिनिख्रुइ दुखु गोनांसिन मा थानो हागौ बिराद दुखु गोनां जानानै दं खोथाया ओंखायनो आङो लुबैदों जे माने जोंनि रोंगौथिखौ माने समाजनि थाखाय ना डिपार्टमेन्टखौ बाद हो दे पुलिसखौबो बाद हो समाजनि थाखाय एसे सानदो नों जे गोरों मानसि दालाय माथो भुटानाव थाङोबा बिराद गोरों देखायहैयोलाय भुटानाव हाबनाय लोगो लोगो सब नियम कानुन खुदैखौनो गारनो नागिरा जोंनि मानसिया चक्लेटफोर जायोबा चक्लेट बिखबखौनो पकेटावसो लाबावलायो थेवबो गारा आरो बेयाव जुदि खालामनो हादोंबा जोंनाव मानो होनबाव हाया खालामलाय बहायबो बे खालामनायनि थाखाय सनमानसो बारायगोनथ' सोरबा जुदि नियमजों बेबादि देखायदोंबा सोरबा जुदि खालामनानै साथामसोखौ खालामबावनो हायोबा बे सनमानसो बारायो बेखौ सनमान खमाया बेनो बिराद गोसो सिंनिफ्राय आं खावलायनाय आरोखि